खुलुमबाय दिनै बर' बिजों सान थामहिनबा 18 मेजों लोब्बा लाखिनानै मोखां बिजाब एबा फेसबुकनि खन्थाइ बिबार हानजायाव मोनसे अनलाइन खन्थाइ लिरनाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। अदेबानि हाबाफारिया सोलिगासिनो दं। बादायलायनायनि नेमखान्थिफोरा जाबाय फारियै सेथियाव दं खन्थाइनि आयदा बिमा राव, नैथियाव खन्थाइखौ हरखांनाय उनाव फिन डिलीट खालामनानै हरोब्ला बादायलायनायनिफ्राय दानख'नाय जागोन। थामथियाव बिजिरगिरिनि बिजिरनायानो जोबथा थांखि जागोन आरो गागि बिजिरगिरिनि जोहै बिजिरनाय जागोन। ब्रैथियाव सेथि, नैथि आरो थामथि देरहागिरिफोरनो माननि बान्था महरै बिजाब बावहरनाय जागोन। बाथियाव बादायगिरिफोरा खन्थाइजों लोगोसे आबुं थंखौ लिरफाना होनांगोन। दथियाव खन्थाइखौ पस्टनि कमेन्टआवनो हरनांगोन। स्निथियाव बादायलायनायनि हाबाफारिया दिनै हरनि 12 रिंगासिम थागोन। दाइनथियाव माननि बान्थाखौ सोलिबाय थानाय लकडाउनआ थुंगेयोब्लासो दैथायहरनाय जागोन। गुथियाव बादायलायनायनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।